एक्चुअली आङो दिनै फैनो गोनां खोथा गैयामोन जोंनि चिफ सारा फैनांगौमोन सारा फैनो हायाखै बेनिखायनो दहाय बुंहरदों एसे मेसेजफोर होनानै फैदो लोगो लानानै फैदो होननानै बुंनो गोनां बाथ्रायाथ' बहुद दङ होमबाबो जों गुदियावनो मिथिगौ जे बाथौ धोरोमा बहुद पुराना धोरोम जोंनि बर'फोरनि आरो बाथौ सिबियारिफ्रा माने धोरोम मानिनानै सोलिनाय लोगो लोगो जोंनि जाति कृष्टि भाषाखौ बावगाराखै मोजाङैनो लाखिदों बे बहुत मोजां बाथ्रा आङो बेखौ गोजोननाय हरदों बयनिबो आरो बेबायदिनो कन्टिनिउ जाबाय थाथों आरो अन्य धोरोम सिबियारिफ्राबो जाहाथे बेबायदिनो जोंनि प्रथम प्रायरिटिखौ जाहाथे होयो जोंनि जातिनि थांना थानायनि मोनसे लामाखौ जाहाथे मेनटेन खालामबाय थायो बेखौनो आं बुंदों बिबुंथियाव नोंथाङा गोबां खोथा बुंदों धोरोमखौ जौगानायनिबो नोंथांमोननि सरकारनि नांगोन माने एरिया जुदि सान्ति थायोबा जोङो सरकारनिफ्रायबो जौगाथिनाय हाबाफारिखौ मावनो हायो मोननैबो भाइस भार्सा रिलेटेड हालामाबो सान्ति जानांगोन हालामा सान्ति जाबासो जोङो धोरोमनि खामानिखौ मावनो हायो जौगाथिनाय खामानिखौ मावनो हायो नोंथांमोननि सरकार फैनाय लोगो दाङाबाजि बुंनाय दिनै नैबे अकेसनाव आङो पलिटिकेल खोथाखौ बुंनो गोसो गैया बेखौ माब्लाबा बुंसिगोन बहुत धोरोमारि सिबिग्रा ओंखारदों बेखौ जोङो कन्ट्रभार्सियेल खोथा जोङो बुङा बयबो गावबा गाव जेरै सोलिदों सोलिबाय थाथों आङो मोनसेखौल' रिकुवेस्ट खालामगोन दिनै बाथौ सिबियारि आरो अन्य धोरोम सिबियारिफोर बयबो जाहाथे माने आं बुंनो सानदों मा धोरोमा जियानो जाथों जोङो जोंनि जाति कृष्टि लेंगुवेज कालचार जों बेखौ बावनो नाङा जों जेब्लायबो जौगाथिनाय हाबाफारिखौ जेब्लायबो लाफानांगौ बे बिराद गिदिर बाथ्रा जाय हक आङो आसा खालामफैदों जोंनि बोराइ बाथौआ जोंनि साफ्रोमबो जिउआव साफ्रोमनिबो जिउआव आशीर्बाद होथों शान्ति जाथों जौगाथिथों जेरैजोंबो बेबायदिनो साफ्रोमनिबो बयनिबो न'खर माने न'खर बाथौ बोराइनि आशीर्बादा थाथों बे ओनसोलनि जेसेबां गामिफोर दङ अन्तत जोंनि बिटिसि हालामाव बाथौ बोराइनि आशीर्बादा थाथों शान्ति जाथों जौगाथिनाय खामानिफ्रा जाबाय थाथों आरो जेब्लायबो गोसोखां प्रार्थना आरिखौ गोसोखां जोंनि दानि सरकाराबो जाहाथे आशीर्बाद मोननानै जोंनि बे हालामखौ गोजौ थाखो मोनसे लेभेलाव लाबोनो हायो बे आंनि अनुरोध बियो बेनिफ्राय आङो बारा गोबाव बुंनो सानाखै जोङो धोरोमनि बाथ्राफोरखौ दा जोंनि दैदेनगिरिफोर दङ गुदि बाथौनि आफादगिरि दङ बिथांमोना निश्चय बुंगोन जोङो खोनासंनो थाखाय आङो दिनै बे सुंद' बिबुंथिजों दिनैनि गेवलां मेलखौ बेखेवबाय होननानै आङो फोसावबाय